Manikha, si. Bubagrani bagi hanya kok khane Manikha, hai. Bubagrani bagi hanya kok khane Manikha, hai. Manikha, tu. Manik Shah nakan masanai. Hai cái coba kota toli nai. Hai cái coba kota toli nai. Dipramata long let. Dipramata long let. Tidak lep long let. Bubagra ayo lokton. Bubagra ini nakkan. Mukhamantri Manik Shah. Dr. Manik Shah Dr. Manik Shah Mukhamantri Dr. Manik Shah dong celeng Kini buarana jahat buarana ni Dr. Manik Shah Mukhamantri dong celeng Manikha, hai. Manikha kariya. Manikha, hai. Manikha, tu. Manikha, si. Manikha, tu. Manikha, hai. Manikha, tu. Manikha, si. Manikha, hai. Manikha, tu. 22 তারিখ মে 2023 প্রদেশ বিজেপি কার্যকরী কমিটিনি বৈঠক চলিলাম ফার্স্টনি বরমগানা মুখ্যমন্ত্রী ডক্টর মানিক সাহা দিনী সাংগঠনিক সম্মেলন ককমারক থনে ফার্স্টনি চিনি तब बुबाग्रा गरम गनां प्रद्युत विक्रम किशोर मानिक बाहादुर महाराज ताहंदी हनै जतने थानी बो जे इंस्ट्रक्शन खामानि पग्रमानि अबनो सोलोंदै मानदाय त्रिपुरामथा ब्लक कमिटी ताई जत अरो बिनि ब्रांच तमानि YTF TWF कथालायै तिनि काइसा symbolic मकबनो प्रोटेस्ट खाई और जों रैली खालाया दिनै डिमान्डखौ मुख्यमंत्री मानिक साहा जे कक सामनि मकबनो बो उद्र माखायनाय এবং उद्र खायै समग्र सिनि त्रिपुराबासिनो बो माबसान्याखाय बुबाग्रानि साकाव जे बो जाया कक सामनि अब शुद्ध बुबाग्रानि साका साया त्रिपुरामथा संगठन नाहारी साया अब जत त्रिपुरासा हानि बसाद त्रिपुरासा काबुक तंनाय प्राय 14 लक्ष त्रिपुरासारकनो अपमान खायमा कलायो त्रिपुरासारकनो बो जाजाग्यांमानि कलायो त्रिपुरासारकनो सेलेंमानि कलायो मकमनो बो उद्र माखायनाय उद्र खायाचक जरा त्रिपुरामथा ताबुक से चेंग्रब बुसकांगचिनि तेबो क्राक मुभमेंट दङो फार्स्टनि बीजेपी फार्स्टे हापां फार्स्टनि सरकार नासिं दंथुं आसुगनो दिस इज फर्स्ट टाइम symbolic movement तेबो क्राक चिनि मुभमेंट दंनाय ग्रेटर त्रिपुरा लैंड तैयै एवं चिनि ताबुक जे कक बरकनो रोमान स्क्रिबे खानेनै तैयै एवं विलेज कमिटी चौमारि खाया 2 बछर काय दंखा आमते हाय कायसा पद खाया कायसा सरकार फार्स्टेव दंगो अबरनि पक्षै साया बियां उल्टा पाल्टा थक सावै त्रिपुरा सारंनि जतनिसै बो जोङो ना सेले जागो अबनो प्रमाण लै दंगो अबनो बो उद्र खानेनै उनथुं आसुन media person dang ini semua barang klaiman ini apa hanya karena kisah salah sengkelaka sini kita haste ni Mukhamantri Manik Saha boleh fokus sengkelaka bubagra tahan ini sama ni abno pi senglai kinu sasa dia sini kita saro abno binau pakno kenau senglai kinu seleka ama hai jodi no sawi tong kang kai जों बिजाबले बरिद
सुखाय आसुगै दंला जों बुस्तां साल' प्रटेस्ट खालामनायनि बागै नंखौ लायनो बुस्तांगो बिनि जेयाव कक फैनो जों खोनावो साइमानो जे बसिनि तिप्रा सारकनो नाया बुबाग्रानो सुबो साजा जाहैबाय बसिनि तिप्रा सारकनो बाहायके नाय मानाय बाहायके जाजादे मानाय बिनाव कक जों साइमानो जे सिनि तिप्रा सानि हामक्रायो बकि साबना बाजाक लाक अबाहाय जों वानखौ बाहायके सिनि बुबाग्रानो जे बुबाग्रा ताहान्दिनि साइमानखा बुबाग्रा जे सिनि सिटिनि माहाय याफांनि सिनि बरफनो जागारि हेमानि तंगानि जागारि हेमानि बखरसा जोंवान सुबुं मानो बांलादेश नि बरफ बखरसा बांलादेश नि बरफ मानि बागैनो बसिनि बुबाग्रानो राजा मानि उइने मानिया जे बिनि अकति जों आपनो नवान सुबुं नाय मानो गाबोन बागै जों बल नेक्स्ट टाइम दुनिया बवा हाय साइ दं हांगाय जों यागारगला जों बना फियोगला जों तिप्रासा जतो गुरै होते कि गाबलिया वाइटिया कि प्रमाथा जों अपना प्रोटेस्ट खालामनायनि बागै रेडि दं आं सानो नों सोङो बाबु सि बबु बाग्रानो मापमा सानो थाके जों बनो सिनि जे कक माने आबुनो ब नारगबनि सुवान को माना नाय मानो आबुन बागै जों बनो रिक्वेस्ट खालायो बबु बाग्रानो जे स्टेपनो नाकार मासानाय असमा